गुवाहाटी मुलुगसोलोंसालि दुलाराय बर' फरायसा आफाद गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि बयज कमन रुमाव गोजाम मावफुं आफादखौ सिफायनानै गोदान मावफुं आफाद दानाय हाबाफारिया जानानै थांबाय। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बड'फानि सावगारियाव बिबार बावजेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख' नेहाथारि बुद्धिराम बसुमतारी बिथाङा। बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव वारिया गाहाय आलासि महरै बाहागो लायो आरो गोदान मावफुं आफादखौबो दाफुङो। आफादनि आफादगिरि महरै सुदेम बसुमतारी, गाहाय नेहाथारि गोमसार बर' बिथांमोनखौ सायख'नाय जायो। बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि थुनलाइ नेहाथारि समित नार्जारि, लोगो थुनलाइयारि नेहाथारि मरिराम बरगयारि, लोगो गेलेमु नेहाथारि मिनिसोरां ब्रह्म आरो गुवाहाटी IIT टेक्निकेल सुप्रिन्टेन्डेन्ट टेनिस बसुमतारी, गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि PhD स्कलार फरायसाजों लोगोसे बारग' फरायसाफोर आरो मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोरा बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसारहोयो। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिहोनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360